मेगन नुयै मेगनाव जालामा खोबनाय दा बेफोरबायदि बेमारखौ खायफा खायफा ट्रिटमेन्ट खालायो सोरनावफ्रायबा साहाय्य लानानै किन्तु बहुत मानसिया ओरैनो थालाङो एकदम पार्मानेन्ट खाना जालाङो दा बेफोरबायदि मानसिखौ आं एमएलए जायोबा खोथा होयो हिन्जाव हौवा बयनोबो बोसोराव खमसे खम मिनिमाम 1000 मानसिनो आं फ्रि मेगननि ट्रिटमेन्टखौ खालामनानै होनो जोंहा बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि जे अनसुलि बिसि माने सेवलि महिलारी बिथांजोआ माने मोनसे जायगायाव थांनानै केम्पिं खालामदों आरोखि ना बे केम्पिंआव बिथांजोआ मा होनदों आं ससे बुंलांनो सानबाय माने बियो बुंदों जाहैबाय आरोखि ना माने बोसोरावहाय मेल्ला मेगन खाना खानि मानसिफोर ओंखारो आरोखि ना एमएलए इलेक्शनाव गाव जुदि देरहानानै थाङोब्ला बेखौहाय बियो बोसोराव माने मेगन नुयै मानसिफोरखौ बियो सहाय खालामगोन आरोखि गैयैफोरखौ बेबो बोसोराव बेसेबां 1000 जनखौ बियो सहाय खालामगोन होनना बुंदों आरोखि ना दा आं बेखौसो आसरित मोनदों माने बोसोरावसो बियो 1000 जनखौ सहाय खालामोबा बै बाखि दिनफ्राव मा मावहैगोन दा आं बेखौसो सानदों आरोखि ना दा जेखि जाया रायजोफोर नोंथांमोना बै सेवलि महिलारिया केन्डिडेट देरहानानै मा मावगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आं बे भिडिअखौ होलांगासिनो दं दै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि जोंहा बाहाय बोधय आदिवासी मानसिफोरबो दङ नमस्कार আপোনালোকে আজি এইখন আমাৰ ইলেকশ্যন কেম্পেইনত উপস্থিত হোৱাৰ কাৰণে আদিবাসী ভাইসকলকো মই সন্মান জনাইছোঁ আৰু আদৰি লৈছোঁ আমাৰ আগন্তুক 9 তাৰিখে ইলেকশ্যন তাৰ কাৰণে কেণ্ডিডেট হিচাপে মই আপোনালোকক আগন্তুক ইলেকশ্যনত আমাক ভোট দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ जोंहा बिपिएफ पार्टीनिफ्राय एबार आं केन्डिडेट जानायलाय नोंथांमोननिसिम आङो खावलायनो फैदों बेनि आगोल समरपुर गामियाव थांदोंमोन नैबे आबौमोननि गामियावहाय माने जोंना गुरुदेबबो दङ दा बै समावनो किन्तु बिथांमोनहा बिराद आंखौ सापर्ट खालायदों बेखौ आं मानिनांगोन दे आं टिकेटखौनो मोनाखैमोन आं बिथांमोननि गामियाव थांदोंमोन बिथांमोनहा आंखौ बिराद बरायनानै लादों आरो आंखौ होनदों दे नोंथाङानो टिकेटखौ मोनथारनांगौ आरो रायजोनि जानानै खामानि मावनांगौ नंगौ एमएलए पस्टआ सोरबा मान सन्मान मोननो थाखाय नङा गुवाहाटीयाव थांनानै एमएलए हस्टेलाव जिरायनानै गावनि मान मर्यादा बारायहैनायनि खोथा नङा एमएलए पस्टआनो जाहैदों रायजोखौ सिबिनो फैनाय दिनै आं ओंखारनानै फैदों गावनि नामखौ गिदिर खालायनो बा बयजोंबो सिनायथि जानो कारण आं हाग्रामा महिलारनि बिसि हिसाबै बा आं गावनो सासे एन्टारप्रेनियर हिसाबै आंहा सिनायथि दंखायो समाजाव नोंखायनो आंहा एमएलए पस्टनिफ्राय माबा सन्मान मोननांगौनि खोथा गैया नोंथांमोनहा मिथिखागौ दे आङो मानि थाखाय ओंखारदों दिनै पलिटिक्सआव रायजो राजानि सेवा खालायनो कारण आं 10 बोसोरानो जाबाय इनडाइरेक्टलि पलिटिक्सआव आङो योगदान होयो जोङो इलेक्शन समावहाय विभिन्न गामि सिङाव हाबो आरो आं नुसननो मोनदों अनेक थालांनाय खामानि जेरैहाय फार्स्ट प्रायोरिटिया आङो सानो हिन्जाव माहारिनि विभिन्न बेमार दं दासो मादै सासेया गसंना होदों आंना आथिङा लिंग्रि आं बिजि थुजानो होमबा जों बिसिबां जोङो मेडिकेल लाइनखौ जों मिन्थिया दा बिथाङा जेबो मिन्थिया बिथाङा मानि थाखाय आथिङा सादों किन्तु डाइरेक्टलि बिथाङा होनदों आथिङाव बिजि थुजानो दा बेफोरबायदि जोंहा इगनरेन्स माने गामि ओनसोलावहाय मानसिफ्रा मिन्थिया मा बेमार जाबा मा ट्रिटमेन्ट लानांगौ कारण जोंहा बेबायदि सुबिदा दा गैया जुदि जोङो बेफोरबायदि ओनसोलावहाय चिकित्सानि सुबिदा होयोबा बिथांमोनहाबो मिन्थिगोन जे मा बेमारावहाय मा इन्जेक्सन थुजानांगौ माबायदि ट्रिटमेन्ट लानांगौ माबायदि ट्रिटमेन्ट लाबा मा बेमारा हामो दा बेफोरबायदिखौ जोंहा मिन्थिनांगौ आरोखि बेखौ जों मारै मिन्थिगोन जोंहाय जुदि स्पेसियालिस्ट थागोन मोजां डाक्टार थागोन जोंखौ एडभाइस होनो हाग्रा दा बिदि बेमार जाबा मा ट्रिटमेन्ट लानांगौ आङो फार्स्टआवनो आङो प्रायोरिटि होनो सानो इम्पर्टेन्स होनो सानो जोंनि हिन्जाव माहारिनि थाखाय जोंनि हिन्जाव माहारिनाव बेमारा जोबनो थाङा जितु जों हिन्जाव जोंहा विभिन्न धरनि बेमार जायो केन्सार जोंहा बेमारा रासिन जायो हिन्जावफोरनाव दा बेबायदि खेत्रआव जोङो सुबिदाखौ सेरखम मोना गामि ओनसोलाव आं गोग्लैसोनानै थानाय विभिन्न खाना खुजा लेंग्रा मानसिखौ आं नुनो मोनो आंनि गोसोआ गाबखाङो जे जोंनि ट्राइबेल जाथिया माबायदि अनागारियै दासिमबो दङ दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंहा बलिष्ठ पदक्षेप लानांगोन माबायदि जों बेफोरखौ बिसोरनि हेल्थ
केयार खालायनांगौ बिसोरखौ माबायदि मोजां पर्यायाव लाबोनांगौ ओंखायनो आंनि फार्स्ट प्रायरिटिया महिलाफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय जोङो फ्रि ट्रिटमेन्ट मोनसे जेनेबा खमसे खम मेडिकेल ट्रिटमेन्टखौ जोङो जुदि फ्रि होयोबा बिथांमोननो जोंहा फिसाख'आव जोंहा केन्सार जायो बांसिन हिन्जावफोरा आं हस्पिटाल सलायो इसेबां मिथियो आरो विभिन्न केन्सार बेमार ब्रेस्ट केन्सार जानाय जोंनि हिन्जाव माहारिनाव रासिन नुनो मोनो आरो जों बेखौ एखनबा मा जायो जोङो अजा बेजा नायनानै आरो बेमारखौ रासिन खालायनानै लायो दा बे खेत्रआव जुदि जोङो आधुनिक प्रजुक्तिबिद्या होनानै डाक्टारफोरखौ मोजां लाबोयोबा जोङो थिग समाव जुदि जों ट्रिटमेन्टखौ होनो हायोबा जोंहा माने थांनानै थानायनि चान्सआ जोंहा बांसिन थायो आरो दा जोङो लाबोआ नङा जोंना मेडिकेल कलेज सफैबाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिथांनि अननायाव दिनैहाय जोङो बाहाय केन्सार सेन्टार बानायनो हादों बाहाय जोङो ट्रिटमेन्ट लानो हायो दिनैहाय जुदि केन्सार बेमार जायोबा आगोलहाय जों गुवाहाटी बा चेन्नाइ खारनांगौमोन आरो जोंनि गामि ओनसोलाव थानाय मानसिया बेफोरबायदि खरसाखौ बहन खालामनो हाया दिनैहाय जुदि जोङो केन्सार बेमार जायोबा जोंहा केम'थेरापि लानांगौ दा बेफोरबायदि सुबिदाया दिनैहाय जोङो हाग्रामा महिलारिनि अननायाव केन्सार सेन्टाराव जों मोननो हादों आरो बेजों लोगोसे हिन्जावफोरल' नङा हौवाफोराबो जोंहा गामि ओनसोलाव बहुत केटेरेक्टनि बेमार दङ मेगन नुयै मेगनाव जालामा खोबनाय दा बेफोरबायदि बेमारखौ खायफा ट्रिटमेन्ट खालायो सोरनावबा साहाय्य लानानै किन्तु बहुत मानसिया ओरैनो थालाङो एकदम पार्मानेन्ट खाना जालाङो दा बेफोरबायदि मानसिखौ आं एमएलए जायोबा खोथा होयो हिन्जाव हौवा बयनोबो बोसोराव खमसे खम मिनिमाम 1000 मानसिनो आं फ्रि मेगननि ट्रिटमेन्टखौ खालायनानै होनो बेजों लोगोसे जोंनि युव समाज सेंग्राफ्रा दिनैहाय जोंहा साख्रि बाख्रियाव जों बयनोबो होजोबनो हाया किन्तु एबारावहाय जोंहा बिराद साख्रि ओंखारगोन जोंहा भेकेन्सि दङ एडुकेशन डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट अंगनाबादि बेफोराव साख्रि ओंखारगोन आरो बाहाय जाहाथे निका आरो शस्य जोङो बिसोरखौ एमप्लयमेन्ट होनो हायो बिना घुस लायै करापसन बिना करापसन माने योग्य व्यक्तिया जाहाथे साख्रि मोनो जों बेखौनो नायगोन आरो जों अबजार्भ खालायगोन आरो बेनि अनगायै सोरबाबो फिसा फिसा क्षुद्र उद्योग खालायनानै जानो सानोबा बेफोरखौबो जोङो माने सापर्ट खालायगोन जेरैहाय जों 2 लाख करि होदों दा प्रत्येकटा जिबनो आरो बेजों लोगोसे जोङो बेंकफोरजों कानेक्सन खालायनानै माबायदि बिसोरनो सुबिदा होयोबा बिसोरो गावनि सिख्लाबसे हायाव माबायदि आधुनिक प्रजुक्तिजों खेथि बानायबा माबायदि गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो माबायदि गावनि 5 बिघा हायावनो जोङो उन्नत धरनि खेथि खालायनानै आर्थिक भाबे स्वाबलम्बी जानो हायो बाहाय आं स्ट्रेस होगोन जोंहा दिनै गभर्नमेन्टनि आन्डाराव गुवार हा दङ बाहाय जुदि जोङो कृषि उद्योग खालायोबा जोंनि गामि ओनसोलनि मानसिया बाहाय खामानि मावनानै मोनजागोन आरो गावनि इनकामखौ गाव खालायगोन हिन्जाव माहारिया सब समाय जोङो नेग्लेक्टेड न'आवथ' जोङो फुल टाइम जोङो खामानि मावग्रा बायदि फुङाव सिखारनानै जोंहा ओंखाम ओंख्रि सङो फिसाफोरखौ जोङो नायो फिसायनो ओंखाम ओंख्रि सङो न'नि खामानि मावो खेथिनि खामानि मावो जोङो मोनसे माबायदि बेथन गैयै साख्रियाल बायदि जोङो नङा होमबा जोङो बेखौ नायनांगोन हिन्जाव माहारिखौ जोङो रेसपेक्ट खालायनांगोन दिनैहाय जुदि हिन्जाव माहारिया मासाव माबा इनकाम खालायबा फिसायनि मेगनावबो नोंथांमोनहा रेसपेक्टखौ मोनगोन नङा होमबा जुदि जोङो थाइसे थाखानि थाखायबो फिसायनाव आखाइ फाथिनांगौबा होमबा जोंहा मान सन्माना जोंहा अफाय थाखो ओंखायनो हिन्जाव माहारिया जाहाथे मानै इज्जतै थांनानै थानो हायो आं हिन्जाव माहारिफोरनि स्वाबलम्बीनि थाखाय स्वाबलम्बी जानायनि हानायनि थाखाय खामानि मावगोन आरो लोगोसे जोंनि यां जेनेरेशना जोंनि गथ' गथायफ्रा जाहाथे लेखा रोङो दा बे ओनसोलाव जोङो स्कुल कलेज लुनांगौ बांसिननिफ्राय बांसिन आरो जोंनि गथ'फोरखौ जों मेक्सिमाम स्कुलाव फाथायहरनांगौ जाहाथे जों निम्नतम गियानखौ मोनो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा नुदों जोंनि भुटान आरो जोंनि क'क्राझाराव मोनसे रेलवे कानेक्सन जानो थांगासिनो दङ नोंथांमोनहा सोरबा मानसिना हाबो थांदों जानो हागौ दा बे खेत्रआव जोंहा मोनसे गिदिर CSR फान्ड मोनगोन आरोखि दा एमएलए हिसाबै आं बे एरियानि एमएलए हिसाबै आं बिथांमोननिफ्राय CSR फान्ड लागोन आरो बे फान्डफोरजों जोङो रायजोनि डेभेलप खालायगोन दिनैहाय बिभिन्न हाग्रा सिङाव थानाय जोंनि बर' माहारि आरो आदिबासि भाइफ्राबो दैनि लोंनायनि प्रब्लेम दङ नङा होमबा बिभिन्न गामिया दैजों खुरखालांदों जों बेफोरखौ प्रटेक्शन खालायनांगौ आरो दैया खुरखादों किन्तु दै लोंनो बेबस्था गैया दा बेफोरबायदिखौ आं नायगोन माबायदि गामि खुरखानायखौ जों प्रटेक्शन होनो हायो माबायदि जोङो इरिगेशन डिपार्टमेन्टखौ आपलिफ्टमेन्ट खालायनानै खेथि बाथि खालायनानै जिहेतु जों खेथि बाथि मावनायावनो एक्सपार्टखा जोंहा बाहाय दस्रा
बाहाय जोंहा फेक्टरि गैया जे जों थांनानै खामानि मावनानै थाइसे थाखा खामायनानै लाबोगोन थ' जुदि जोङो 12 मास खेथि खालायोबा जोंहा बेनिफ्राय इनकाम जागोन आरो जोंहा न'आव अभाब थानाय नङा दा आं बेखौ लक्ष्य लाखिगोन दिनैहाय आं इलेक्सन दारायनाया नोंथांमोनहानो आंनि अनुप्रेरणा आं दिनैहाय ओंखारना फैदों रायजोनि सेवा खालायनो ओंखायनो नोंथांमोनहा बयबो ज' जानानै सोरबा UPPL सोरबा BPF थानो नांला बाहाय जोंहा जाथिनिसो खोथा ओनसोलखौ मारै डेभेलप खालामनायनिसो खोथा जों गावजों गाव हिंसा थानो नाङा दिनैहाय जाय मानसिया जोंनि BPF आव सामिल जानो नागिरदों आं सिगाङावनो बरायनानै लाबाय आरो गावनि होननानै बोजबनानै लाबाय आं बारा बुंला जोंहा 300 जन जयनिं खालायगोन होनना बुंदों दा ओंखायनो जों फारियै जयनिंखौ खालायनोसै आरो बेसे बुंनानै आङो बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों